लोगोबो नोंथांखौ फिन खेबसेबाव आंनि बड'लेण्ड इडुकेसनाव बारा सानो नोंथाङा दासान्दि मोजाङै दङ ओमफ्राय आं दिनै बेरायनो फैदों तामुलपुर गार्डेनाव एसेबा समायनानै बिबारफोर दङ नायनो हागोन नोंथांमोना एसेबां मोजां बिबार दङ नायनो हागोन र' नोंथांमोना बेवहाय शर्ट मुभि एलबाम बायदिसिना खालामफैनो हागोन आरोना ओरैबायदि बिबार समायना समायना दङ बेहायनो खालामफैनो हागोन जायगायाबो जोबोद समायना जादों दासान्दि बेनिखायनो आंबो दिनै बेरायनो फैदों नोंथांमोनाबो सोरबाफोर फैबा फैनो हागोन थांनो बालायनाय ओरैबायदि मोजां ओरैबायदि नायनो समायना माने बेहाय हाबफैबोला न'आव थांनोनो बायो आरोना लोगोफोर ओरैबायदि समायना गिदिर गिदिर बिबार दं बाखि जेबो माने मा होनो जेबो जिब जुनार जेबो गैया बिबारल' खालि थेवबो ओरैबायदि बिबारजोंनो समायना नायनो मोजां गोमो गोथां गोजा मा गाबनि बिबार नायनो गासैबो समायना गोजा आरोना बे बिबार बारियाव हाबोबा नोंथांमोनाबो निस्सय थांनो बागोन बेनो आरो आंबो दिनै थांनो बादों न'आव थेवब्लाबो उफाय गैया बेहायलाय बेसे दिन थाबाय थानो सम मोनो नङा होमबा बेनिखायनो आंबो दसे सम नायनानै गोसोखौ गोजोन होनानै फैबाय बे बिबार बारियावनो दिनैहाय बेखिनियानोसै लोगोफोर टिकेट लागे किबा पैसा लागे एकई नाय दिसु एको नाय माने आरो फुलसो लागे 3 जन लागे 3 जन এই তো লবা নাঙ্গে দেশ বলি মানে পুরো মানে না আরে ইউনোনো লক এ পাঁচ করতে 3 লাখ 70 টাকা ওকে দে ফুল টিশিং পারে না ओरैनो थानांगौ सोंबाय थानांगौ माथो इनो फैसा बिदि नङा आच्छा एसेना थांसो होननो नागिरदोंलाय